हेलो गाइस मोन माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव गासिबो खुलुमनायजों लोगोसे बरायनाय थाबाय स' गाइस मोना जायगायानो गैया जाना बारबो बिराद फैदों एकदमबारे साउन्डखौ माबायदि खोनादोंथाय दिनै बारानो जि फैबाय दं बाहेरावसो बानायदों नालाय भिडिअ'खौ न' सिङावबो खोमसि नुयो स' गाइस मोन दिनै आङो गराय दाब्रायनायखौ फोरोंनो सानदों आरोना जाय रोङो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जाय रोङो कमेन्टआव बुंहरदो आं माने मालाय ख्रिस्टि मोसानायनिफ्राय खोनासंनानैसो सुनाय नालाय जादोंना जायाखै कमेन्टआव बुंहरदो नोंथांमोना जाय रोङो जादोंना जायाखै बोरैबा जायाखैबो जानो हानाय आं खोनानायाबो भुलफोर खोनानोबो हागौ स' नायलांबाय थादो आं खेबसे सुना होनि स' गाइस मोन आङो माने भिडिअ'खौ बारा गोबाव खालामनो सानाखै ओंखायनो माने आं खनसेल' बुंलांगोन आरोना फार्स्ट स्टेपनिखौ ख्रिस्टिनिया जायखिजाया सोरबा खनब्रै लायो सोरबा खनबा लायो आरोना नैखौ बेखौ मोसानायाव ख्रिस्टि मोसानायाव सोरबा खनब्रै लायो सोरबा खनबा लायो जिखुनु बेखौ मोनसे स्टेपखा आरोना मोननै स्टेप दं इयो मोनसे स्टेप गायो हारसिंनो ओमफ्राय बेखौ फार्स्ट स्टेपनियानो ओरै जागोन पादा नि पादा पा गा रे गा पा ओरै जाहैगोन आरोना लिरनाबो होखागोन थाब थाब लिरख'ना ला नोंसोरो भिडिअ'खौ नायनानै ओमफ्राय सेकेन्ड स्टेप एबार सेकेन्ड स्टेप लिरनानै नैखौ लालायदो स' गाइस नै इयो ओरै जागोन टे रे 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 ने नि पा गा रे गा पा नि पा गा रे गा सा इनो आरोना ओमफ्राय बेखौ खननैसो बेनि उनाव बेखौ खननै सुनायनि उनाव नै इयो फैलायसिगोन सा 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 गा रे गा सा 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 गा रे गा ओमफ्राय बै बेनि उनाव नै इयो फैसिगोन लास्ट ओरैनो गुसुंसो आरोना माबा बेखौनो गिदिर गिदिर बिराद गोलाव सोयो ख्रिस्टियाव गाफा गाफा फा गा रे गाफा गाफा फा गा रे ओमफ्राय बेखौ इयो लास्ट नालाय बै सेकेन्ड स्टेप फार्स्टनिफ्राय फैलायसिगोनलाय ओमफ्राय टे ने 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 स' गाइस भिडिअ बांद्राय गोलाव जायो नोंथांमोना सारेगामाखौ जाय गोदान नुदों सारेगामाखौ सोलोंनो गोसो दंबा बै फार्स्ट भिडिअ'आव नायबानो मोनगोन सारेगामाखौ आङो होखानाय दं जाय बेखौ रोङा माने गराय दाब्रायनायखौ ओमफ्राय जाय रोङो माने कमेन्टआव बुंहरदो जादोंना जायाखै माने गोसोखौ बोरैबा मोनो आरोना माने सोलोंनाया माने जादोंना जायाखै सानो माने मालायनिफ्रायसो खोनासंनाय खामजोंनिबो बारा मोजां खोनानो नागिरा खाम जथा सेरजा दामफायोना ओमफ्राय बारा माबानो नागिरा ओंखायनो माने एसे खोनानो नागिरा बारा मोजां खोनानो नागिरा नालाय उसुबिदा जायो आरोना मास्टारबो गैया जाहैबाय स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन